आंलाय ले फाथै गय दखाननि थाखाय ना ओमफ्राय मा मैगं बायगोन बेदर ना लानोसै नोंदाबो दा बा आदा मा लागोन दे लादो मिथिदों इउटुबाव हगारनोसै बेयो जाला माइ बेबो थिगानो ना दा ओमफ्राय मा बायजेनखोलाय आं मिथिया माइखि होजानो माइखि होजानो दे थिगानो मर्निं लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे बर' फेमिलि ब्लगाव आरो लोगोसे आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो बरायग्रोबाय आरो लोगोसे दिनै रबिबार फुंबिलि सम आरो बे रबिबार फुंबिलि समावनो आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाबोनो आङो हास्थायबाय दिनैनि बे भिडिअआनो जागोन मा होनना बुङो आङो बाजार खालामनो थांगोन आरो ना बे बाजार खालामनो थांनायनि नुथायखौनो आङो दिन्थिनो नाजागोन जोंहा मोनसे लकेल बाजार जायो आरो ना सानडे मर्निंआव आङो बे बाजाराव थांगोन दायो थांनानै आङो नोंथांमोननो बेयाव मा बायनाय जायो आङो बेखौनो नोंथांमोननो भिडिअ लाबोनो नाजागोन माने दासो सिखारदों नालाय माने एसे बुलब नुबाय आं बाजाराव थांनोसै दायो आरो बेखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिलांबाय थागोन आरोना स' लोगोफोर बिदिबा नोंथांमोना नायलांबाय थादो आरो जोंहा नैबे मा होनना बुङो बिराद अखा हादोंमोन आरोना अखा हादोंमोन दायो एसे खमायबाय अखाया आङो थांबाय थानोसै दायो बाजाराव सफैबाय नै बाजारानो खुलिथ'वाखै आरोना माखासे बायदि मैगं बाजारफ्रा जाबाय जानायालाय बेनिफ्राय दायो आङो अब्लाबो थाब फैबाय आरोना अखा बोथोर नालाय थाब फैनानै आरो थाब बाजार खालामनानै थांनोसै जि ओंखारदों बेखौनो नायलांनोसै आरोना माने बोथोरा गाज्रिखाय माने बेफारिफोराबो फैनाया एसे लेट जाबायदां आरोना बेनिफ्राय आरो लोगोसे आरो आंहाबो समा आंखाल दिनै सानडे बेनिखायनो थाब बाजार खालामनानै आंबो थांफिननो होननानै माने फुङावनो फैबाय आरोना अब्ला लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थानो नोंथांमोन नायलांदो आरोना दायो ना बाजाराव थांग्रोबाय आरोना ना मार्केटआव खिन्थु नाया बेसेबां गिदिर ओंखारदों मिथिला खिन्थु आं ना गिदिर लानो होननानै आङो फैदों आरोना आङो दिन्थिनो नाजागोन नोंथांमोननो बेसेबां गिदिर ना ओंखारदों ना बाजाराव फैबाय आं नै दानि जा जिथुनिखि बे बाजारा बाहेनगाव बाजार होनना बुङो दे बेखौ रेल साइथिं जिङाव जायो बे बाजारा बेनिफ्राय दा ना लानो नागिरदोंमोन दा ना लानो सानदोंमोन खिन्थु नाखौ आङो बारा गिदिर नुवासै आरोना नायनोसै दा दसे नेबावनोसै मा ना फैयो जुदि उपाय गैयाबाथ' लांनो गोनां जागोन मार्केटआ मोजां जायो खिन्थु समा जाथ'वाखै बेनिखायनो बेफारिफ्रा सफैथ'वाखै आरोना माने फुंसो नालाय दायो लकेल बाजार होनना बुङो आरोना बेखौ लकेल बाजार भुकुवा ना गिदिर गैया नामा बेनिफ्राय आरो हा जोंहा नैबे भुकुवा ना ब्रिगेड এটা ব্রিগেড না नैबेखौ लानांसिगोन नैबे गिदिरखौ नायलाय आरो गिदिरसिन दङबा नाय दामा मा दाम फानदों बेखौ 300 न भुकुवा नाया जोंहा 300 टाकानि किल' लोगोफोर मिथिगौ दङ नै ना मोननै जातनि ना लाबाय थारमाने नैबे फांना फिसा फिसाखौ लाबाय आरोना ओमफ्राय नैबे माबाखौ लाबाय मा होनना बुङो भुकुवा बारा गिदिर मोनासैलै फिसाखौनो लाबाय लोगोफोर जासामसै बेखौनो बिदिनो बेसेबां जाखो 800 ग्राम दे होदो दे उफायथ' गैला माथो खालामनो मा अनला बायना लानोसै नामा मा ना लागोन नायदो दे थिग दङ हा जात्रा खालामबायलै नै बिथांमोनाबो बेरायफुंजा ना जात्रा जाबाय जोबजोबो ना नाया खै किल'सो लाबोदों ओरैनो दिनै 35 किल' न
आदसा दा नोंथांमोनाथ' बिराद खस्थ' खालामनो गोनां जायो ने हरावनो थांनानै बोहैनो गोनां जायो दा हरनि 3टा बाजियाव थाङो जोङो आदसा हरनि 3टा बाजियाव थांनायाथ' गोरलै बाथ्रा नङा ना आरो अखानि दिन गरम बोथोराव खिन्थु हायो ना नाथाय गोजां बोथोराव बिराद दिगदार जायो आरो ना उफाय गैया मावनांगोन आरो खेथियानो बेनो जाहैबाय मा बायखो नायनो मा खान्थाल बेगर लाबाय थाइबें लाबाय थाइबेंआ मा दाम थाइबें 30 थाखा 30 थाखा किल' आरो बे जिंखाबो बबेथिं दङ थाइबें माया थाइबेंआ बेफारि लाजोब्बाय दां लायाखै फानदों होनलाय सेरसेयावलाय आंबो थाइबें लानो नै आं माने बे दिनै बाहेनगाव बाजाराव फैदोंमोन आरोना दिनै मा होनना बुङो अखा बिराद अखा माने मा होनना बुङो नै मैगंबो बिराद खम आरोना मैगं मोजां मैगं गोथां मोनगोनदां होनना फैदोंमोन नाथाय बुहुद खम आरोना बेफारिफोरजों सेलाय बेलाय जायो नै फान्थाव लाबोदों बेफारिफ्रा ओरैबायदि सेलायलायदों नै माने सेलायलायाबानो मोनलायलाया जाहैदों आरोना मोजां मैगंखौ मोना आरोना बेफारिफोरा मा दाम फान्थावा पारला मा दाम 120 ना 130 120 पारला फान्थावा पारलायाव 120 जाहैदों अब्ला किल' किमान हबो 30 थाखा किल' हलसेलर न हलसेल रेट जोंहा नै बिदिनो बेफारिफ्रा हलसेलाव लाबाय फान्थावखौ नै दा बिथांमोनानो थारमाने बिनिफ्राय लांनानै गाव सका बा सेन्टारफ्राव फानहैसिगोन आरोना बेयाव हलसेलावबो मोननो हायो मैगं जा नै बिथाङा जाहैबाय मावरिया बस्तिनि नै मावरिया सकाव मोननो हागोन नै बिथांनिखौ फान्थाव सेलायलायनो ओमफ्राय जोंहा नैबे बाजैया जाहैबाय गराइबारि सकाव फानो फिथाइ लाबाय नै लिथुखु फिथाइ मा होनना बुङो 10 थाखा फुवा दै लिथुखुआ बेयाव मा होनना बुङो बेखौ लेरखं लिथुखु होनना बुङो ना लेरखंबो होनना बुङो दा माथो ना মই লৈ গৈছিলো কোনো খোৱা নাই আমাৰ ছোৱালীটো বহুত খায় মানে একদম নালাগে না এইটো মই কিবা মন্দিৰত যোৱা গৈছিলো आङो मा बायनाय जाखोनो लोगोफोर मैगं लाबाय ओमफ्राय फिथाइबो लाबाय बेनिफ्राय मैगङा थारमाने खम आरोना बेयाव लेसिरि फान्थाव बे भिन्दि बेफोरल' बेनिफ्राय भल जिंखा बेफोरल' आरोना बेनिफ्राय दामा ओरैबायदि माने अखा बोथोर नालाय मैगंफोरखौ मोजां माबा दिहुननो हायाखै खेथियकफोराबो बेनिखायनो ओरैबायदि दाम जादों आरोना मैगङा माथो बुंनो उफाय गैया जानांगोन दामबाबो आरो बिथांमोनाबोथ' लस जानानै फाननो हाया माने अखानि थाखायनो थारमाने खेथिखौनो लाखिनो ओरैबायदि गोब्राब जादों आरोना खेथियकफोराबो माने उफाय गैया अब्ला नायलांबाय था लोगोफोर आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन आरो मा बायनाय जायो नैबे जायो खारं खान्दाय मा दाम बे खारं खान्दाय बिबारा 10 थाखा मोनसेयाव हलाय मोनसे सोना होलाय जानायनि बेखौ खांख्राइफोरजों रुनानै जानोसै खारै होनानै नामा बाथेन 10 थाखा दिहुनना लाखिलाय हो खारं खान्दाय बिबार लाबाय लोगोफोर दा आमाय सोना होनो नैयाव ओमफ्राय खै थाखा जाखो माय 110 थाखा पियास आरो रुसुन लाबाय आंनि बेयाव ओमफ्राय आरो गोबां बाजार खालामबाय ओमफ्राय बै थालिरा माले मा होनना बुङो माबायाव फोमोननायसो नामा थालिरा हा माबाजों फोमोननाय नामा थालिरा लकेल दानना दोननाय 10টা নহ'লে চেনিকলটো ইমান দাম 20 টাকা দি 10 9টা দিম হা বেছি পাই নাই नोङो दाम माबाव नुगोन ओइ बे पानिलावा सोरनि मादा 40 बाजाराव बेसेबां दाम जा आरो जा
मा जाबावगोन संसाराव देन्जारा रिभिउ होनो माबायनो आंलाय इले फाथै गय फाथै गय दखाननि थाखाय ना ओमफ्राय मा मैगं बायगोन बेदर ना लानोसैलाय नों दाबो दा बा आदा मा लागोन दे लादो मिथिदों इउटुबाव हगारनोसै बियो जाला माइ बेबो थिगानो ना आदा ओमफ्राय मा बायजेनखोलाय आं मिथिया माइखि होजानो माइखि होजानो दे थिगानो ओइ आदा ओमफ्राय बे पानिलावा बाङाय मिलायनानै लादो थारमाने एसे खमाव मोनगोन होननानै बाजाराव फैदोंमोन दिनै आं नाथाय बाजारावसो दामखौसो एसे बारा मोनफैबाय आरो जोंहा नैबे बाहेनगाव बजार होनना बुङो रेल साइथिं जिङाव जायो आरो नैबे बजारा नाथाय सिजोनाव एसे खमावनो मोनो नाथाय दायो ओरैबायदि दाम दे थारमाने खेथियकफोराबो मालखौ नांगौ बायदि दिहुननो हायाखै नालाय मैगंफोरखौ बोथोरनि थाखाय बेनिखायनो उपाय गैया बिथांमोनाबो दाम लानो गोनां जाहैबाय आरो न' अब्लाबो जानांसिगोन माथो खालामनो ना थाइसे हरलाय आदा मोजां नायनानै दाग गैयि नायनानै एकदम साफा नायनानै थाइसे हरदो दे बेरे सुनाय सिङावथ' गेसाव नङादां ना गेसाव नङाना दे अब्ला आङो थाइसे लानाय जासिगोन आरोना बेखौ दे मोजां बासिना हरदो थाइसे बबे नों हमनाया बैथिंया जासिनि जासामसै लोगोफोर बेफोरखौनो गुबुन मैगंथ' नुवासै आं थाइबें लानोसै लोगोफोरनि थाइबेंआबो 30 थाखानो हलसेलाव माबासो दं नामा 20-25 थाखासो दं नामा थाइबेंआ गैयानो 40 थाखा मार्केटआवसो माबायावथ' नङा फायखारियाव नों न'निनोखाना बियो साप्लायाव खै बिगासो गायदों आरो ओरैनो 3 खाथायाव बेसेबांसो फैगोन दासिम ओरैनो अखाजों मोजां जायासैनो खिन्थु देग्लाय थाइबेंनि बेफारखौ मोजां होननाय खोनादों आं जायफ्रा लाखिनो हादों ओइ मनाव सोना फैदो माथो खालामनो बोथोरनि थाखाय बोथोरजों जुजिनो गोनां जायो दे आबादारिफोराबो माथो खालामनो न' बिदिनो माब्लाबा भाग्यआ मोजांब्ला मोजां दाम मोनो जुदि भाग्य गैयाब्ला गोबां खहा जायो आरोना माने बोथोरजोंनो जुजिनो गोनां जायो नंगौना नङा बेनिखायनो आबादारिफोराबो माब्लाबा दुखु जायो जारला जायो मा खालामनो बोथोरजों दावहा नांनो गोनां जायो आरोना सोरनिबा भाग्यआव मोजां जाहैयो अब्ला लोगोफोर नायलांबाय था आङो दिन्थिलांबाय थानो नाजागोन बिदिनो आङो मा लानाय जायो आरोना जा बजारा दासो फ्राय बेफारिफोरा फैहांदोंसै दासिमबो सफैजोबाखै लाबाय दे लादो जाहैबाय अमा मोनो आरोना मथा मथि अमा दखाना खैथासो दंलै बेयाव मोनबा 6टा 7टासो दङदां ना बारा दङ ना जोबजोबखायोना मा दाम फानो बेयाव दा अमाखौ 360आनो न जेरावबो 360आनोलै दाम बारायफिनबाय खिन्थु सिगाङाव खमायबायमोन दामा न खिन्थु दायो बारायफिनबाय उफाय गैया नङाबा माने बेफारिफोराबो लाब जाया फिसिग्राफोराबो लाब जाया गुन्दैनि दामाल' बारायदों आरो बारायदों नंगौना नङा बेनिखायनो थिगानो दामा मिडियाम माने 360आ जेरावबो आरो जेनेरेल माने ओरैबायदि बेफारि अमा बेफारिफोर दङ आरोना बेयाव गोबां जायो माने बर' ओनसोल जाहैबायना बर' ओनसोल जि जायगायाव बर' ओनसोल थारमाने बे जायगायाव बेदरा बांसिन सोलिखायो आरोना नै आदामोना माने जा बेदर दंखायो दाखालि बायनायानो खिन्थु दिनै लाथ'ला आं बेखौनो अब्लाबो नोंथांमोननो दिन्थिनो होननानै लकेल बाजार बेखौ दिन्थिनो होननानै आङो भिडिअ खालामबाय आरो एसे माने दामा जेरावबो एखे नै बिदिनो जुवेल भाइया डांगरिया लाबाय खै केजि लाखै डांगरिया 1,000 ग्राम लागोन 1 किल' आरो माने ना
1 किल' आरो माने ना 1 केजि 1 केजि न'आव जानायनि ना बाहेरायाव जानायनि एकदम माने लावखार ओंखाम बायदि जाहैगोन नंगौ थिग दङलै दे नै जोंहा जोंनि बर' लाइमोनफोर गोजा गासिबो माने माने ओरैनो थाया आरोना जि समाव जि मोनो बेखौनो बिथांमोना मावो आरो खस्थ' खालामो बिदिनो न'खरफोरखौ खुंगासिनो दङ जुवाल थिगानो ना बाखि बेफार बानिज्य सोलिगासिनो गैलिया दैज्लांनि उनावसो जासिगोन माइयाव खेथियाव आरो न' दाथ' आरो खेथिनि सम माइखौबो नांगोन नंगौना नङा औ खेथि गैयाबानो जेबो गैया माने नोङो गुबुन बेफार खालामबाबो माइखौ गायनो गोनां जाथारो आरो माने औ औ थिग दङ अब्लाना नोंथां लोगो मोननायनि थाखाय गोजोननाय थाबाय जोंहा दिनै बाजारा माबायदि जागोनथाय नै दखानिफ्रानो सफैयाखै दासिमबो बोथोरनि थाखाय आरो ओरैबायदि अखा हाबाय माने बुंनो हाला बोथोरा माने गासैखौबो बाङाय दुखु खालामदों दै देग्लाय ना सोरनिबा थाखाय गोजोनथाव जादों सोरनिबा थाखाय दुखु जादों माने नांगौ बायदि नांगौनिफ्राय माने अखायाबो बांद्रायदों आरो नांगौनिफ्राय सान्दुङाबो माब्लाबा बांद्रायदों नै बिदि जादों आरोना आङो दायो साहा लोंसै लोगोफोरनि माने घुगनि पक'रि जानोसै आरो माने बाजाराव फैबा जोंनि लकेल बाजाराव माने ओरैबायदि गोथाव घुगनि आरो साना मोनजायो आरोना ओमफ्राय आरो फिथा नै लकेल दखानाव लोंनायनि बाहादुरियानो बेलेग जायो आरोना बाजाराव फैयोब्ला जोंनि जि बर'नि दखान लकेलाव लोङोब्ला ओरैबायदि टेस्टि गोथाव मोनजायो अब्ला आङो लोंलांबाय थानोसै लोगोफोर जानोसै नोंथांमोना नायलांबाय था